राजस्थाननि गेगेल होननाय जायगायाव एसे बेरायगासिनो दोङो जंगल साइडथिं नोंथांमोना नायनो हागोन जोबोर थान्दा जायगाया बेयाव मानो होनब्ला गासै एकदम बिफां गोजायाव बेयाव हटेल दङ मोनसे बिराद गिदिर 4 स्टार हटेल रामादा होननाय बेयाव हर थादोंमोन बिराद मोजां प्लेसआ बिराद गिदिर हटेलनि जा एरिया नायनो हागोन नोंथांमोना हटेला बै सायाव एसे गोजानावसो दोङो आं थाबायलांगासिनो दोङो बिराद मोजां जायगाफोरा एकदम बेयो जाबाय पार्टी जायो रामादा हटेलनि खाथियावनो हाबा पार्टी बार्थडे पार्टी एकदम पार्टी सोलिगासिनो दोङो दाख्लै बिराद पार्टी जादों इयाव मा जानो मा लोंनो फैसा थायोब्ला बेनो जाबाय रामादा हटेला पार्टी दं खोमा आरो दिनैबो खामानि मावगासिनो गोजौआ रामादा हटेल सानफ्रोमबो हाबा दोङो कन्टिनिउ फेब्रुवारिसिम फुरा बुकिं अल रुम बुकिं बिराद गिदिर हटेल 4 स्टार हटेल गासै 87टा रुम दं बे हटेलाव मोजाङानो हटेला थानानै बिराद हाइ फाइ फैसानि खेला बाहेरनि हटेलफोराव थाफैबा फैसानि खेला फैसा गैयाबा जेबो गैया बाहेराव आसरितसो बेफोरबायदि हटेलाव थाबाय थानो गोनांब्ला धंस जालांगोन इमान दाम रुमफोरा गिथुनिया सानफ्रामबो गोदान साजायो बेबायदिनो हाबानि पार्टिजों साजायदो बरिया साजायदो गोदान जाय पार्टिया जेरै साजायनानै मोजां मोनो जायनि हाबा दङ बिराद धुनिया बेनो रामादा हटेल गोजौआव एटिएमबो दोङो बाय गिदिराव दोङो हटेलावनो एटिएमबो दंखायो गिदिर हटेल नालाय एकदम हावेनि नेशनेल हावेनि खाथियावनो बे जाबाय गेट रामादा हटेलनि बे सिङाव दङ हटेला बे जाबाय सुशांत सिटि सिङाव ओरैबायदि बिल्डिं नुदोङो हटेलखौ बारनानै बेयाव न'खर थायो फेमिलिफोरा थायो जाय साख्रि मावनाय बायदि सुशांत सिटि नाम बुंदों सिङाव बिफां लाइफां जि बरियासो एकदम साजायनाय मोजां बिराद गिदिर एरिया थान्दा जायगा बेनि सिङाव बेनो जाबाय गेट बास गाखोनो थांगासिनो दोङो एकदम नेशनेल हाइवेफोरा गारि थांगासिनो गिबाखौनो बारस'बाय गिनाय मोनोथ' जा स्पिडआव फैयो बासफोरा आयु फैगासिनो आजमेर स्टेसन थांनायनो नाय नोंथांमोना बास थांगासिनो नेशनेल हाइवेआव थाबायगासिनो दोङो बे जाबाय राजस्थाननि बे जाबाय सान सिटि खाथियाव दङ रामादा 4 स्टार हटेल लामाखौ क्रस खालामनानै फैबाय बास नेनि उबेराव थांनो हायोमोन थांथ'ला एसे जायगा नायनाय हिसाबै बासावनो गाखो माबायदि बासनि फेसिलिटिफोरा राजस्थान जोंनि आसामनि बायदि नंगौना नङा बे जाबाय बास स्टेन्डनि खाथियाव थानाय हटेल बिराद ओंखाम उखैदों फुंनि बेन जायाखै दा सानजौफुंनि 12 बाजिबाय 12ता जाबाय बेयाव पनिर परथा जानोसै ओमफ्राय दाल तड़का प्लेटसे अर्डार होदों आरामसे जानानै स्टेसन थांसै मोजां हटेला बेवहाय एकदम हाव हटेल बास स्टेन्ड हटेल अर्डार होनाय नै माबाया फैबाय पनिर परथा गांसेयाव 50 थाखा जानोसै आरो सबजि होदों मोनसे बिदिनो जानोसै 50 थाखा गांसेयाव सबजिया 80 थाखा उपाय गैया मा खालामनो बाहेराव फैबाय एकदम गथाय सेस जाजोबो फैसा थाबाय उखैदो बिराद जानोसै आरो